ইস্তুর বাড়াই মোক বদনাম কৰি আছে। মই আগত বিপিএফত আছিলো, এতিয়া এপিপিলত আহিছো বুলি বদনাম কৰি আছে। কিন্তু মই বৰ্তমান মই মানুহ টানি আনা নাই। যাৰ মাৰ্জি হৈছে আহিছে, যাৰ মাৰ্জি নাই অহা নাই। ইস্তুৰ বাড়াই যিমানে বদনাম কৰক, কোনে আহিব আহিব, নাহিব তো নাহিব, এইখিনি মই ক'ব বিচাৰো। আৰু এপিপিএল দলটো কি কি বয়া কৰিছে ৰে, কি বয়া কৰিছে? আজি ইমান দিনলৈকে এপিপিএল আছিল বা বিপিএফ আছিল, আজিলৈকে কোনো ঘৰৰ সাৰ্ভে কৰা নাছিল। আজি এপিপিএল অহাৰ লগে লগে যোৱা 3 তাৰিখ না 2 তাৰিখত গোটেই দলগাঁও ঘৰৰ সাৰ্ভে হৈছে। তাহলে ঘর লাগে আর ভোট দিবলে দরদ লাগে হয়। হ্যাঁ, আর এইটো ইস্তুর বাড়াই কিবা দেখিব আহিছিল কি জিবিয়ারে কাক কাক আনিছে। মই চোর করা আনা নাই, মই মাটি ধরি আনা নাই। যার মার্জি আহিছে হয়েছে আহিছে, কিন্তু ইটোহে চাবলৈ আহিছিল সিহঁতে। হ্যাঁ, আমি তো আছো, আমার যিখিনি মানুহবিলাক আছে এইবিলাক তো আহিবই আৰু বাঢ়িবহে, এইটো মই গ্যারান্টি দিওঁ। মই 100 জন কৰিম, 60 জন তো হয়ে গেছে, আৰু আছে। কি কৈ আছে, আমাক কিয় খবৰ দিয়া নাই? ময়ো তো এপিপিএলৰ মানুহ, কিয় দিয়া নাই এনেকা কৈ আছে। তো ঠিক আছে, অহাবাৰ যদি হয় মই মাতিম বুলি কৈছো। আজিও কেইটা মানুহ বৰাই আনিছো, মই কথাটো শুনিব। মোটামুটি আপনি আমার গাঁৱৰ পৰা 150 মান মই ভোটটো দিমে, এইটো মোৰ গ্যারান্টি। তো এইখিনি কৈ মই হামিৰি কৰিলো। এইটো তো বর্তমানে এই রাস্তা নাছিল, এইটো কালভার্ট নাছিল, ইয়াত বহুত পানী হয়। এই যে ছোট দুর্গা পার হয়ে যে কালভার্ট আছে, এইটো ইপিপিএল সরকারে বনাইছিল। আর এই যে চাইতো জস্টিন লাকড়ার ঘর ওচৰত, এইটো এপিপিএল বনাইছে। আর এই যে কালভার্টটো আছে ডাঙৰটো, এই যে আমার ক্রুজটা আছে, এইটো এপিপিএল বনাইছে, মই জানো। আর রাস্তাটো যে রিপেয়ারিং কৰিছে এপিপিএল সরকারে বনাইছে। এইটোৰ কাৰণে মই বহুত ধন্যবাদ দিওঁ। আৰু জইন কৰিছো কিয়, কাম কৰি আছে কিয় জইন নিদিম? কাম কৰি আছে, দি আছে। সবক কৈছো মই, চা আমাক যে বদনাম কৰি আছে, বদনাম ভয় নকৰিবি, এইটো নিশ্চয় হব, কিন্তু জিকিলে হব, হয় না নহয় স্যার? জিকিলে হব। তো বিপিএফ সরকার পৰা খালি খুঁটিহে পেলাইছিল, খুঁটি পেলাই 1 বছৰ গুচি গল। এপিপিএল অহাৰ লগে লগে তার আনিছে, লগাইছে, আর কারেন্ট বর্তমান চালু হল, এতিয়াও আছে, জ্বলি আছে। এইটো এপিপিএল সরকারের হয়। তো ইমান দিনৰ পৰা হাল্লা কৰি কৰি কত কত পরিশ্রম কৰিছে, কত বা ঝগড়া কৰিছে, তথাপিও অহা নাছিল। এপিপিএল সরকার হওয়ার লগে লগে আমার ঘরত কারেন্ট জ্বলি আছে এতিয়া। হ্যাঁ, दिनैनि जोंनि जे प्रेस मिट जिरायनो गोनां जानायनि उद्देश्यआ बेनो, जोङो थांनाय 2 तारिख एप्रिलाव मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन। आरो बे जयनिं हाबाफारियाव जोङो 66 जन मानसिफोरखौ लानानै जों जयनिं हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोङो उइदिनखालि बिराद मोजाङैनो जोङो प्रग्रामखौ साक्सेस खालामदों। नाथाय 3 तारिख एप्रिलाव जोङो मोनसे बड'लेण्ड मा होनो बिपिएफ फेस्टआवहाय जोङो मोनसे खबर
निउसखौ जों नुदों बे जाबाय जे मानसिफोरखौ बुरखायनानै थगायनानै बायदिसिना रोखोमनि थगायनानै जोंखौ लिंलांनानै जों जरजबस्ति प्रग्रामावहाय जयनिं खालामहैदों होननानै सासे सुबुङा बुंदों आरो नाथाय बे सुबुङा बियो गावनो फैनानै नायफैनो हागोन लिस्टआव गावनि नामा दं ना गैया गोबां मानसिनि लिस्टखौ जोङो साननैनि सिगांनो जोङो रेडि खालामनानै कम्पिउटार टाइप खालामनानै जोङो गोजौआव जोंनि ब्लक डिस्ट्रिक्टआव जों दैथायहरनाय जादों मिथिहरग्रोखानाय जादों जों जायखौ जयनिं खालामदों बिथांमोनजों जोङो लोगो लानानै स्रायै सोरबा गोसो दं गैया जोङो बेखौ क्लियारिफिकेसन लाखांनायनि उनावसो जोङो बिथांमोननि नामखौ लिरनानै जोङो जयनिं प्रग्रामखौ लानाय जादों नाथाय ओइदिनखालि बिथाङा बियो गावनि नामा बे जयनिं प्रग्रामावहाय सारेन्डार लिस्टआव गैयाब्लाबो बियो मिटिं गेजेरावहाय बियो हाबफैदों बिथांखौथ' जों सिनायगौ बियो बिपिएफनि मानसि होननानै आरो जोङो बिथांखौ नुनाय लोगो लोगो खबर लाबाय नोंहा मा खबर बियो होनदों आङो मिटिं खोनासंनो फैदों आरो बिथांखौ जोङो जयनिं खालामनाय जायाखै जों होनदों नोंथाङा होमब्ला उनाव जिरायना खोनासंनो हागोन जेबो उसुबिदा गैया होननानै जों बुंनाय जादों जोङो बिथांखौ जयनिं खालामनाय जायाखै आरो जोङो बयबो नुनो हागोन जोङो जयनिंखौ अन केमेरायावनो जोङो माने खालामनाय जादों जे बिथाङा माबाफोर बिहु गामसाफोर बा आर'नाइफोर नङाब्ला पार्टिनि माबा मोनसे बेनारफोर गाननाय दङ नामा बिथाङा बेयावनो गावखौनो नंखाय होनना फोरमान खालामना लादों दि बियो सासे माने बेवहाय जयनिं जानाय सोद्रोमा नङा दा बेनिखायनो जों होनदों बिथांमोना बेबायदि नंखाय प्रसार खालामनाङा जायफोरा ओइदिनखालि 2 तारिख एप्रिलाव जयनिं जादों बिथांमोना दिनैसिमबो दं नोंथाङा सोंनो हागोन दाबो बिथांमोना थांफिनगोन ना थांफिना बिथांमोननि खुगानिफ्रायनो नोंथांमोना सोंनानै लानो हागोन आरो जों गोबां बिथांमोनजों जों रायलायनाय जाबाय बिथांमोना जे फैबाय थांफिननो होनना फैनाय जायाखै जोङो माने फैबाय जेब्ला बेहायनो जोङो अनबर्त थागोन आरो इउपिपिएल हिसाबै जोङो ट्रेक्टरनि सिनाव जोङो भट होनानै देरहाहोगोन होननानै बिथांमोना जोंजों दुख सुख गोबां सावरायबाय थायो दा बिथांमोना जायफोरा फैदों बै 66 जन मानसिफोर बिथांमोननिफ्राय सासेबो थांफिननाय जायाखै बिथांमोना जास्ट बुंदोंल' जे जोंनि मानसिफोरखौ बेबायदि गोदाव सोराव बुरखायनानै लांदों होननानै आङो बेजों बेखौसो खावलायगोन बिथांमोना पार्टिखौ जुदि अनोब्ला गोदान मानसि बेबस्था खालामथों माब्रै गावसोरनि पार्टिखौ फोथांना लाखिनो हायो बेखौ बिसोर बेबस्था खालामथों सोरबा गोसो जानानै फैनाय मानसिखौ जे बिथांमोना ओइ उमुखखौ थगायना लांदों उमुखखौ बेबायदि माबा मोनसे प्रलोभन दिन्थिनानै लांदों बेबायदि बदनाम माने मुं सुबाय थाब्ला पार्टिया थांनानै थानाय नङा बेनिखायनो थांजानो लुबैयोब्ला गावसोरनि पार्टिखौ मा रोखोमै स्ट्रं खालामोब्ला थांनानै थागोन बेखौ खालामथों जों लाबोनाय मानसिफोरखौ जाहाथे बिथांमोना बेबादि थगाय ओरैबायदि खालामदों माबा मोनसे बुंनानै बिसोरो बेबायदि उल्था सिदा बाथ्रा बुंनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आं बेखौल' बुंगोन आं बेखौल' बुंनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनबाय गोजोन्थों बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय दिनैनि जोंनि प्रेस मिट लानायनि ओंथिया बेनो जाबाय थांनाय 2 एप्रिल 2 तारिख एप्रिलाव जोंनि इउपिपिएलनि जयनिं प्रग्राम जादोंमोन गोबां बिपिएफनि सापर्टारफ्रा इउपिपिएलआव जइन जादों 60+ बेयाव जइन जादों इउपिपिएलआव बिनि एगेन्स्टआव 3 अक्ट'बराव बिपिएफनि बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफ फेसआव 3 तारिख एप्रिलाव बिथांमोना दलगाव गामियाव थांनानै मोनसे फेसनि गेजेरजों फोसावदों जाय बिथाङा बे फेसआव बिबुंथि होदों बे बिथाङा जोंनि इउपिपिएलआव जइन जायाखैमोन बिथांनि मुङा इस्तुर बारा बिथाङा सासे पार्मानेन्ट बिपिएफ वर्कार बिथाङा निश्चय बे जयनिं प्रग्रामाव फैदोंमोन बिथाङा मुंबो गैयामोन बिथांखौ वेलकामबो खालामनाय जायाखै बिथाङा गावनो आं नङा होननानै थाखादों आरो बिथांखौ जोङो नाजावनायबो जायाखै बिथाङा नाथाय जोंनि माखासे इउपिपिएलखौ मोजां मोननानै फैनाय सोद्रोमाफोरखौ नंखाय बुंनानै माने बिपिएफआव जइन जाफिनबाय होननानै फोसावनाय खौराङा नंखाय बिनिखायनो जोङो दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि गासै बिटिआरनि ओनसोलनि सुबुंफोरनिसिम फोरमायहरनो सानदों बे फेसनि गेजेरजों हगारनाय खौराङा नंखाय जायफ्रा जोंनाव फैदोंमोन बिथांमोना दासिम जोंनि इउपिपिएलजों जगाजग खालामनानै दासिम जोंजों दङ आरो लोगोसे दिनैनि प्रेस मिटनावबो बिथांमोना जोंजों लोगो लादों
बिथाङा अरिजिनालि बेयो बिपिएफनि सोद्रोमाखामोन बिथाङा मा थांखि लानानै फैदोंमोन बिथांखौ बिथांनि मुङा जोंनि जयनिं प्रग्रामनि लिस्टआवबो गैयामोन बिथाङा निस्सय दङमोन जोंनि बे जयनिं प्रग्रामाव नाथाय बिथाङा जोंनि इउपिएफएलनि दोलोआव हाबनायनि बरायनायखौ बिथाङा नाजावखायाखै आरो बिथाङा जोंनि जायाखै जों बेखौ रोखायै फोरमायहरो